लोगोफोर मोसाया खाथि खाथि मोनफैथारबाय दे आब' फंबायखा बाल्थिंगर मोसाफैबाय जोंनाव हराव हासुनो ओंखारनानै ना थ' लोगोफोर आंनि माबा खालामनाय मोनफैबाय आरोना ना अर्डार खालामनाया गाइस वेलकाम बेक टु द चेनेल थ' नोंथांमोनखौ बाय आंनि दैमालु ब्लग इट्स आरोबाव दिन खेबसे मोनसे गोदान भिडिअ गासिबो बनायनाय जाबाय गिबि गिबियावनो मोनसे खालामनाय गाइस जाय आंनि चेनेलाव गोदानै फैदों आंनि चेनेलाव साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय गाइस आरो हायोबा लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय ओमफ्राय मोनसे लाइक खालामना होबानो जाबाय गाइस आरो कमेन्ट खालामना दाबाव गाइस थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिंथिनाय थालायबाय गाइस थ' नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफाबाय थाबानो जालायबाय गाइस थ' गाइस आं मैया बिश्वकर्मानि माबा खालामदोंमोन आरोना भिडिअ ओमफ्राय माबानानै इडिट खालामखांजोब्बायमोन ओमफ्राय थाम्बनेल खालामजोब्बायमोन ओमफ्राय दानफ्लांना लादों आङो ओमफ्राय नागिरबाबो मोनासै ओमफ्राय सेस बिराद दुखु हराव हरसे उन्दुनायासै जायजों नोंथांमोना भिडिअखौ माबा खालामो मिथिखागौ भिडिअ खालामो इउटुबाव जाय नोंथांमोना भिडिअ खालामो मिथिखागौ थ' बिराद खस्थ' ओमफ्राय गाबनो नांबानो जाबाय थादों गाइस गाबनो ओंखारलांजोबदों आरोना थ' बिदिनो नायलांबाय थादों दिनै मा मावनाय जाया मा मावनाय जाया फारि नायलांबाय थादों गाइस लेट्स ग' जोंथ' माबा लाबार नालाय नाद लाबार गय लाबार जायाबानो थानाया नै रानख्रमनायबो जाथारानो देख्रुबनानै नैजों नै बिजों जाया रानख्रमनायबो जानो देख्रुबनो देख्रुबनायबो जानो गाइस नै गय या बरिया संनाय गाइस मोजांथार गया बिदानो ना मोनसे A few moments later. आं दायो दंफां ज'ना दं आरोना फिल्डआव दंफैयो आरोना आं गाइसनिनो दासो आर्मि रखम नुखादों कमान्ड' आदना गासै आदना कमान्ड' Pass you guys. Second position. Start running. दा बिथांमोना दिनै कमप्लिट गासिबो पास खालामजोब्बाय नों नै जा बिथाङा 11:40 हाबदो नै जा बिथाङा 13 बैसोआव हाबदो नै जा बिथाङा 12:30 हाबदो नै जा बिथाङा खारजोबासै बानानै नै जा बिथाङा 13 हाबदो 13 बावबाय सं 12:57 आव जा बिथाङाबो नै जा बिथाङाबो 12:30 हाबनो हादों 12:32 हाबदो नै जा बिथाङाबो 13:25 हाबदो 13:25 आव ओमफ्राय नोंहा 13:25 हाबदो दिनै जोंहा नै फिल्डआव जाय खारदों बिथांमोना टाइमाव हाजोबदो गाइस मोजां बिराद टाइमा बरिया जादों गाइस bir oh जुदि नों 15:30 बारोबा जायो लोगोफोर आंनि माबा खालामनाय मोनफैबाय आरोना ना अर्डार खालामनाया फ्लिपकार्टनि गाइस फ्लिपकार्टआव अर्डार खालामदों नोंथांमोना मा अर्डार खालामदों नोंथांमोना नुनो मोनसिनो आं नोंथांमोननि सिगाङावनो आनबक्सिं खालामना देखायसिनो आरोना नै थ' गाइस थ' आं दहाय बिसिखादोंमोन डुप्लिकेट ना नंखाय नायदोंमोन नोंथांमोननि गेजेराव आनबक्सिं खालामना देखायबावसै गाइस माने एडिडास आरोना एक्सुवेलि आं जटा अर्डार खालामदों गाइस जटा नै गाइस बिदि आरोना जटायानो जटाया माबा लादों गाइस 1499 गाइस 1400 लादों गाइस थ' माबायदि जायो आठ नाम्बार गाइस 8 नाम्बार माबायदि एडजास्ट जायो नाय गाननानै ini मोनसे गाइस नै मोनफैलायबाय खावब्ला सिबलानो फिल्डआव उन्दुनानै दासो फैदो सिखारनानै गोजोन बेलासिनि बयखौबो स्राय गोसो गोरबोजों
बरायनानै थालायबाय गाइस थ' प्रेक्टिसखौ फुङावबो खेबसे खालामो बेलासियाव खेबसे खालामो आरोना गाइस बिराद गोसो होथारदों आसोल माखाया जोंनि फिल्डआ बरियाखा ब्लां ब्लां मोदाय थाथावथाव नुखायोना मोदायबारि बायलाल नुखायो गानसेना बायलाल नुखायो गाइसनो मोदाय ओमफ्राय जोंनिथिं मोसा फैलाबायदो मोसा फिल्म देखाय देखाय मोसासो फैबाय फाग्ला मोसायाबो माबा दंलायनो फिसाबो दंलायनो मानै गामि खाथियावनो मोनफैबाय खिया ससेल' बारा गोजान नङा खमसे खम 7 किल'मिटारल' जागोन मोसा गिनांगौ हरफोरावबो हासुनो गिलायलांसै बाल्थिंफोरसो लानांसिगोन खोमा गाइस मोदायबारियाव हाबनि र' माबायदि जानानै दं कन्डिसना गाइस मोदायबारिसै गाइस नुजाथारला मोदाय थाथावथाव हराव दिनैसो हाबबाय बिराद गोबावनि उनाव आयौ सेस जाजोब्बाय ने खमसे खम बे न'आ ओरैनो 40 बोसोरसो जाबाय दां गाइस ने लोगोफोर मोसाया खाथि मोनफैथारबाय बाल्थिंसो लानांसिगोन खोमा ओइ आब' फुंखिया नोंनि बाल्थिंखौ हरदोब्रा अननानै लायनो थांगोन आङो दे आब' फुंखिया बाल्थिंखौ हर मोसाफैबाय जोंनाव हराव हासुनो ओंखारनानै ना नोंना खाथि मोनफैथारबाय आब' फुंखिखौ लायमोननांसिगोन जानाय नङा हरगोनाबा हरा आब' फुंखियाबा फन खालामनांसिगोन खोमा नोंनाव नाम्बार दंना हरदे आब' फुंखिया हरथार दे बाल्थिंखौ आंनो नांथारगौ जादों हासुनो ओंखारनो गिदों मोसा फैदेरना जोंनाव हरथार दे जा बिथाङा बयनिबो सिगां बिथाङा जाबाय फार्स्ट सेकेन्ड नोंसोर जाबाय साथामबो थार्ड फोर 5 6
लहासो इ लहा स' गाइस दिनैनि भिडिअ बेनोमोन आरोना मोजां नुबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामबानो जाबाय गाइस नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन गाइस थ' दिनैनि थाखाय बाय बाय गाइस नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन